गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनाबो गावबा गावनि थांखिखौ होसोनानै खामानि मावगासिनो दङ। दिनै आंनि इउटुबनि लोगोफोरा बेसेबां जानो थांगासिनो दङ? 1,50,000 1.5 लाख साबस्क्राइबार्स जानो थांगासिनो दङ। बेनिफ्राय आं दिनै आंनि इउटुबनि डिटेल्स खोन्थागोन आं नोंसोरनो। बबे जायगानि बर'फोरा आंनि भिडिअखौ बांसिन नायो, बेनिफ्राय साबस्क्राइबार सोर बांसिन नायो? साबस्क्राइबार खालामनानै लानाय ना आनसाबस्क्राइबारफोरा बांसिन नायो बेखौबो खोन्थागोन आं। बेनिफ्राय मेल फेमेल सोर बांसिन नायो? माखासे डिटेल्सखौ आङो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थानो थांगासिनो दं। बेनिफ्राय जोबनायाव आङो माखासे बिबार बागान गार्डेन जोबोर समायना आं बेखौबो नोंसोरनो देखायनो थांगासिनो दं। बेनिफ्राय आङो इउटुबनि गेजेरजों गोबां खामानि मावनो दङ। जायफोरा आंनि खामानिखौ मोजां मोनदों बिसोर दिनै अनसायदों, जायफोरा मोजां मोनाखै बिसोरो अनसायाखै। आं खोन्थानो थांगासिनो दङ। आंबो मिथिगौ माखासे भिडिअफोरा मोजां जायाखै, माखासे भिडिअफोरा मोजां जायो, माखासे भिडिअफोरा माने गोबां नाङो मानसिफोरनियाव, बेनिफ्राय आंखौ जोबोर गाज्रि मोनो। आंबो मिथिखागौ मा बाथ्राखौ बुङोब्ला मा जागोन, मा बाथ्राखौ बुङाब्ला मा जागोन आंबो मिथिखागौ। बेनिफ्राय आं दिनै इउटुबनि गेजेरजों सम होनो हायाखै। जेब्ला आङो सम मोनो, जा हायो आं खामानि मावनो नाजायो। बेनिफ्राय आङो फैनो गोनां समाव आं मालाबाबो बावा जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां गोरिब बर' बिमा बिफाफोर दङ। गामिफोराव थाङोब्ला न' गैया, ओंखामखौनो मोनजानो गोब्राब, बेफोरबायदिबो लोगो मोनो। आं हानायमानि इउटुबनि गेजेरजों 1000 2000 जायखिजाया मायबा मोनसे होनानै सानसे साननैनि थाखाय बिसोरनो आङो खुसि होनो सानफ्रोमबो नाजागोन। आं मालाबाबो बे खामानिखौ बावनाय जानाय नङा। आं नोंसोरनो बादा होयो दिनै। आं बेफोरबायदि खामानिखौ मालाबाबो बावनाय नङा। गोरिबनो आंनाव जेबो गैया आंनाव, थेवब्लाबो आङो जा दङ बेखौनो आङो गोरिबनो सानसे साननैनि थाखाय मायबा मोनसेब्लाबो होगोन आं इउटुबनि गेजेरजों। आं नोंसोरनो रोखा खोन्थाखायो। आरो आंहा इउटुबनि गेजेरजों गोबां खामानि मावनो दङ। आं बेफोरखौबो मावजोबनो हायाखै, आं सम होनो हायाखै। जेब्ला सम मोनो इउटुबनि गेजेरजों गोबां खामानि मावगोन। मा खामानि मावगोन आंबो जेबो बुंनो हाथ'वा, नाथाय खामानि मावगोन इउटुबनि गेजेरजों। बेनिफ्राय आंनि इउटुबखौ बबे जायगानि मानसिफोरा बांसिन नायो? आसरित जागोन नोंसोरो। आंनि इउटुब भिडिअखौ गुवाहाटीयाव थानाय बर' सुबुंफोरा बांसिन नायो। आसरित। गुवाहाटीयाव एसेबां बर'फोर दङ। मालाबा भिडिअआ लाख जायो, दाथ' लाख जाया, दाथ' 1000 2000 3000। थेवब्लाबो गुवाहाटीयाव थानाय बर' सुबुंफोरा आंनि भिडिअखौ बांसिन नायो। आसरित मोनो। ओरैबायदि बाख्नायथाव ना? गुवाहाटीयाव थाफैनाय जोंनि बर' सुबुंफोरासो आंनि भिडिअखौ बांसिन नायो। बेनिफ्राय मा? साबस्क्राइब खालामनानै लादो आरो आनसाबस्क्राइब। नंगौना नङा? जायफोरा साबस्क्राइब खालामना लादो बिसोरो खम नायो। जायफोरा माने आंखौ अनसायाखै, आंनि भिडिअल' नायो, साबस्क्राइबखौनो खालामाखै आंखौ, बिसोरो बेसेबां? 60%। आसरित। 60% आनसाबस्क्राइबार्स। बिसोरसो आंनि भिडिअखौ बांसिन नायो। साबस्क्राइब खालामनानै लानायफोराथ' नायबावासो। आसरित नुदोंना? आनसाबस्क्राइबारा आंनि भिडिअखौ बांसिन नायो। बेनिफ्राय मेल फेमेल। फेमेला 27%ल'। हिन्जावफोरा आंनि भिडिअखौ 27%ल' नायो। मानो होनोब्ला आं सिख्लाफोर आरो हिन्जावफोरनि सायावबो गोबां बाथ्रा बुङो ना, बेनि थाखायबो आंखौ गाज्रि मोनो खोमा। मानो होनोब्ला आं ओरैबायदि बाथ्रा बुङो, गावनि आथिङाव गसंनो नाजा, सिख्लाफोरबाबो हिन्जावफोरबाबो। मानो होनोब्ला लामा ससेयाव मायबा मोनसे उन्दै समावनो हाबा जाबाय, हौवाफोरा मायबा मोनसे जाना होबाय, ओरैबायदि आलाय सिलाय जायो। जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि दङ, बेफोरबायदि जायो, बेफोरबायदि जानाङा। मायबा मोनसे गाव मायबा मोनसे मावना जानो हानाय काबिलियत जायोब्ला मा जायो?
रावबो गैयाब्लाबो माबा मोनसे मावना जानो हागोन आं बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुङो बेफोरबायदि बाथ्राखौ आंखौ जोबोर गाज्रि मोनो बायदि मोनदों आङो बेफोरबायदि बाथ्रा बुंबाय थायो बे जेम्सआ होननानै आङो सानना लायो आरोना मानो होनोब्ला जों दिनै नुनो मोनो बर' हारिनि गेजेराव गोबां आलाय सिलाय जानाय बांसिन हिनजावफोरखौ जोङो आलाय सिलाय जानाय नुनो मोनो हौवाफोरा माबा मोनसे जाबाय जुमाय सेरेब लोंबाय माबा मोनसे जालांबाय जोंनि बर' समाजाव बेनिफ्राय मा जायो हिनजावफ्रा ओरैबायदि खस्थ' सान्दुं गोसा अखा मिथिया सान्दुं मिथिया खामानि मावनानै ओरैबायदि खस्थ'यै जानो गोनां जायो बेनिखायनो आं बुङो फैनो गोनां उन्दै उन्दै बिनानावमोन नोंसोर रावनिबो भरसायाव थांनानै थानाङा हानायमानि नाजा ट्राइ खालाम माबा मोनसे सोलोंना लानो उन्दै समावनो जाहाथे खैफोद जायो बायदि लास्ट समाव एन्ड समाव जाहाथे जेबो खैफोद जाया माबा मोनसे रोंखागौ माबा मोनसे मावनो हायो जेबो खैफोद जाया बेफोरबायदि खामानि मावना ला होननानै आङो बांसिन बुङो आरो माखासे सिख्ला मानसि हाबा जानाय हौवाफोरजों लाइन मारिनाय बिसोरखौथ' आङो मा बुलाव ज्रेखायो नंगौना नङा बुंनो गोनांब्ला बुङासो आङो दिनैनि दिनाव नाथाय बुंनो गोनांब्ला सिख्ला मानसि हाब लाइन मारिनो गोनां बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुङा बेफोराव आंखौ जोबोद गाज्रि मोनो नायख्लेंलायो गाज्रि जाय सिख्ला मानसि बा हिनजाव मानसिफ्रा गाज्रि लाइनजों थाङो बैसोरबायदि आंखौ जोबोद गाज्रि मोनो आरो बैफोरबायदि गाज्रि लाइनजों थांनायफोरा माने गाज्रिजों गोजा लोगो आं गोबां नुनो मोनो जियानो जा बारा बुंला नंगौना नङा गोदान बोसोर बैसागोआबो मोनफैनोसै बेनिखायनो आं बुङो आंनि फेमिलिनिफ्राय आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैनिसिमबो बिग सेलुट जाहाथे गासैनियाबो मोजाङै मोजां दिना थांबाय थायो फैनो गोनां बैसागोआबो फैथारनोसै बैसागोआवबो मोजाङै गाजा गोमजा बैसागुखौबो हगार हरनो हायो बेफोरबायदिनो जोङो लोगो मोनलायबाय थागोन होननानै आङो मिजिंथियो एसेबो समायना जायगा नाय वाव देखायगासिनो आं सेस जाजोब्बाय गाज्रि जाजोबबाय मानो होनोब्ला बार फुनाय समावनो अखा हानानै होबाय आं देखायगासिनो दं नोंसोरनो बेसेबा समायना जायगा आयौ बै हाजो सेरापुन्जि ओइजे हराव बेसेबा समायना नुयो नैबेबो सेस जाजोब्बाय गाज्रि जाजोब्बाय बेबो आं देखायगासिनो दङ बिबारफोर माखाखौ आयौ बे जेबो गाज्रि जायाखै बे जोबोर मोजां आं देखायगासिनो दङ नोंसोरनो माबायदि जायगा बेखौ आयौ जावनथावथाव माखासेया गाज्रि जाजोब्बाय आं देखायगासिनो दङ अनथावथावथारनाय बिबारा गुदुमथावथाव आयौ नै गुफुरा गाज्रि जालांबाय अखाजों बार फुदोल'सोमोन बेवहायनो अखा जाजोबथारबाय आयौ आयौ नाय एसेबा समायना बिबार जायगाखौबो नाय आरो बिबारजों लोगोसे जायगाखौबो नाय सोमखोर मिथिंगानि बिखायाव नुयोबोल' नोंनि महर हायना होननाय बायदि फुंबिलि निहिर थोबथिंफोराव वाव नाय खुदुमथावथाव बिबारनि बामनानै लाथावथावथार बिबारफोरा बेसेबा समायना बिबार वाव बेसेबा समायना बिबार